So guys, नै जोंना दैबानानि हाई एलार्ट जाना दंखायो नै बुस्थुफोरखौ सेस थिखोजोब्बाय सारसायाव सादा बायबा सेसखासै ओमफ्राय नै माखासेयाव बेफोरखौ गासिखौबो माखासे गारियाव सोखानोसै जै दै फैबाय होलांनोसै ओरैबायलाय मा एखेबारे रेडि खालामगासिनो नै दैयाथ' फैथारनोसै गैथारला ओइ नै वाकाराबो सहैथां मानिया नै सेस थिखोजोब्बाय इयाव नै इयाव किटचेननि बुस्थुखौबो सेस थिखोजोब्बाय नै किटचेननिया गाहायाव जेबो गैला आरोना फैफेरि जायगा दै फैफेरि जायगायाव बोरै फैनो नागिरखो गासिबो थिखोजोब्बाय गैला जेबो फ्रिजआ गाज्रि जाखाबाय आरो फ्रिजजों वाशिं मेसिनजों गाज्रि जाखाबाय होननानै सानना लाखादो आरो जै दै फैबाय ओरैजाय नै बिदि थिखोजोब्बाय नै मा बिपद फैनो नागिरो नै साजा सायाव साजा थानायखायसो मोजां जाथ्राबाय आंनि बिबारा माबा गोजावलाङाबानो जाबाय आरो नै सर सेस नै बिदि दोनजोब्बाय ओमफ्राय नै सासेया थांदो ओमफ्राय नै होल्लांखौबो लाखादो रेडि खालाम आयै नै मा होनदों नुदों थै अयनायहायलाय खाथिना गियाखै आरो बिल्डिं थानाय माखाया जोंहा आरो गोजौआव नै दै लोमजोब्बाय जोंना दै सेस गारिया हिउ सलायना फैनो होदो बिजि रुटआव नै जोंहा न'आव थांगासिनो आरोना गासिबो दैबाना जाजोब्बाय शिबसागराव थानो जायगा गैला जोंनि रुमावबो हाबथारसिगोन आरो ओंखायनो जोङो ओंखारबोखाबाय रिक्स लानानै थाजाथावला आरोना गथ' फिसाखौ लानानै ओंखायनो जोङो ओंखारबोखाबाय नै बारा दै जायियावनो ओमफ्राय टाउनाथ' नै फुरा लोमबायानो दैया एकदम एसेनो नारबोगासिनो नैखै ज' गिलु बालु सेस दैया माथो नै गिदिर जाबायानो नै शिबसागराव आयौ गैलालै नै दखानफ्राव हाबहैजोबसिगोन सेस जों न'आव सहैगौ मानि बियो बुंजोबखागोनलै आंनिबाथ' सेस दानो माबायदि नायलाय लामाखौनो नुला माथो नै दैया खुरख्लाजोब्बाय नै सेस न'आव हाबहैजोब्बाय इयाव गैला नै जों थानाय साइडनिया बिदि अबस्था जाबाय आरोना दैया लोमजोब्बाय आरोथ' बेसे दैया फैबावगोन बेखौथ' मिथिला दानो इसिनि जाखाबाय लासैनो बारायबोगासिनो आरोना गासिबो फेमिलिफ्रा थांजोब्बाय गावबागाव न'आव थानोथ' हाखाला माबायदि थागोन आरो इयाव जोंबो फैबाय नै ओमफ्राय दा इदि अबस्था जाना दं आरो ओमफ्रायथ' आख' बेसे देरबाय थाबावगोन दैया बेखौथ' बुंनो हाला गारिफ्राबो नायलाय सेस बेथ' बरबाद जाजोबखाबायो आरो देरबावनांगौबाथ' सेसखासै
हो रहा है कि नहीं पता है हो रहा है আকৌ বাঢ়ি গ'ল ন পানী বাঢ়ি फिर बढ़ गया हाँ এটা বস্তু দি দিবি NDRF আহিলে NDRF পাৰ্টি এইটো এখন চেঁচা ভাগি গ'লে আমি গুচি যাম গ'লে দল নাও চাও লৈ জৰুৰী